प्रधानमंत्री नरेंद्र मोदीनि सेवा सुशासनतेई गरिब कल्याणनि बिसिचुकु पुंगमानिनो कितिंगै कायसा ककपीर मुंनि पान्दा हायाकेबा कक आवाय ख्लायनानि नखरका त्रिपुरा सालका आचुकथायनि एमपि रेबती त्रिपुरा तिनि दलाई हांखरनि बिसिंग खबजाक आमबासानि मुल्लापारा 30 नम्बर बुथ आमचायो तिनि आमतिखे कक आवाय खायतानि एमपि रेवती त्रिपुरानि याक्रमै तिनि 13 फेमिलिनि 29 बुथार तिनि दालबिदाल बदल याकारै हायाकेबा त्रिप्रामथा इबा सीपीएम बदल याकारै तिनि बीजेपी बदलनि बानातला भाइका बरगद तिनि बीजेपी बदलनि बानारेमान बिसिंथि ख्लायै बीजेपी बदल लामसगै नाहारका त्रिपुरा सालका आचुकथायनि एमपि रेवती त्रिपुरा कनसंनो खुबै 47 बीजेपी मण्डलनि आचुकखां चंदन भौमिक तै मण्डलनि सेक्रेटारि ब्रजेन्द्र देबबर्मा कनसं अबुनि लगे लगे पाइथागो कक सानान थांगै त्रिपुरा सालका आचुकथायनि एमपि रेवती त्रिपुरा साका त्रिप्रामथानि चेयारमैन बुवाग्रा प्रद्युत किशोर मानिक्य बिनि बदलनो त्रिपुरा सरंनि बदल हेनु बिनि बदल त्रिपुरा सरंनि बदल हिंखांगै लाई थांनाय विधानसभा चंबारिओ कुबुनि बसंनि बरगनो बाहायके 22 ता आचुक थायरिओय त्रिपुरा सरंनोखे 20 ता आचुक थायरि काहिनै सिलचामुं तुबुखाबो अबुनि लगे लगे तेबो साकाबो आमति हिंखांके बिनि ओ त्रिप्रामथा बदल बाहायके त्रिपुरा सरंनि बदल ओंखा दिनै कतर सुंमुंति साकाबो तिनि त्रिप्रामथानि चेयारमैन बुबाग्रा प्रद्युत किशोर देबबर्मानि थानि प्रद्युत जी प्राय समय जोंनो छोटा पार्टी हिनो जों छोटा पार्टीया तो अब पार्टी आसले छोटा बड़या बिनि सामुं बायसे सिनिजागो तो मथानि जे सामुं साना तो त्रिपुरा पार्टी निसो किन्तु थाना एसेम्बलिओ 22 जन सिनि नन त्रिपुरा कैंडिडेट रिमानि परे सिनि त्रिपुरा कैंडिडेट तंगमानि बुसो 20 जन नन त्रिपुरा तंगमानि बुसो 22 जन तो बेसिरभाग तो नन त्रिपुरा नो कैंडिडेट तो त्रिपुरा पार्टी बाहायके उनखा एक आउनि मागै सिनि तावर काखुब रक जारा तिनि फाइका एक दुई परिवार माइनरिटी बाद दिखेके 13 परिवार तो 11 परिवार चिनी जनजाति अर्थात जनजाति बड़ बुझिखा जे जे पार्टी नि मूल कक हिंके थानसाथाय त्रिपुरा ना थानसा सोंनुगो खाली बुलायो ना त्रिपुरा हिंके चिनी 42 जन प्रार्थी रिमानि 42 जन त्रिपुरा ना नांगमानि तामनि रिलिया हिंके आबनि बागै बड़ साइमंखा ग्रेटर त्रिपुरा लैंड आ शब्दबो किसकरिखा बरनि मैनिफेस्टो एजेंडा से करिखा बरनि बरनि विरोधी दल नेता बनिजेना साइ तंगु जोंताय जीवन ग्रेटर त्रिपुरा लैंड नि कक जों सावै लाभ करिखा हिंके एसी रूमो आसगै बम हाइ कक साइ तंगु आयं गामि एलाकायाव थांगै आमजायाव थांगै केसाव जों त्रिपुरा लैंड नि बागै काम माखैनाय थैमारिनाय हा नानान कक तावन बागैनो पब्लिक साइमंखा आबनो तुइरि तंगु नरेंद्र मोदी लामारि तंगु नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आवास योजना के नरेंद्र मोदी आयुष्मान भारत चिकित्सा नि हिंके नरेंद्र मोदी किसान सम्मान निधि हिंके नरेंद्र मोदी तामो बिजली गैस जत नरेंद्र मोदी हिंके बरले तामनो रिबा 3 बছর काना नायखा एडिसिव फाइमानि 30 टा परिवार न बर माइरु मांगना चारि खायनि जों खोनायाखौ हा तो आबो हायनि बागै नसिन बर साइमा गाताबो ओ पार्टी ताई आबो माने बेसि दिन तंगलाखा बरंनि ना तारा खाली तबो एमएलए मनि परे एडिसिव बसुं नुखा गारि कावो तामो खायो सरकारी रां न अपजय खलायो हिसाब जेरिया एडिसिव जों तो हिसाब सान का ऑडिट रिपोर्ट दिदि केंद्र सरकार राज्य सरकार सानमसे रांनि हिसाब जेदि मैया बर साव बुसे रां ना खावनि हिसाब जिकरि तावन बगे पार्टी बाई दङ